হাত খাবে না বাবু, কেন হাত খাই তুমি? ছোট हेलो एवरीवान, खुलुमबाय बयखौबो। दिनै जोङो आंनि बोराइनि न'आव थांदोंमोन। जोंनि बोराइनि न'आव मोनसे प्रग्राम जानो थाखाय थुमथाम जाबाय थादों। बावखायनो जोङो न'आव थांदोंमोन एसे डिसकासन खालामनो होननानैहा। ओमफ्रायना जोङो दिनै एसे लेट थांदों नालाय, बावखायनो जोङो न'नि गारिखौनो लानानै थांबाय। ओमफ्रायना ट्रेनाव थांब्ला एसे डिस्टार्ब जायोना, ओमफ्राय आरो सान्दुं गोसायावबो बाबुआ एसे प्रब्लेम जायो। ओमफ्राय न'नि गारि थांब्ला एसे बारबो गुसु लानो मोनोना गारि सिङावहा, बेयावखाय जोङो गारिखौनो लांबाय। नायदो आंनि बोराया, बाबा आंना हिर'आ, नायथारदो लोगोफोर, होथारदोंना गारि सालायनाया। ओमफ्रायना जाबादि सान्दुं जादोंमोन आरोना, जाबादि सान्दुं जादोंमोन। ओमफ्रायना जों एसि सालायनानै थांदों, जाबादि दुंखावदोंमोन। माने जोङो फुङाव थाङाखैना, प्रग्रामा अकस्मात जाबाय। ओमफ्रायना नैबेयाव जोङो दखानाव ड्रागन फ्रुट होनो नामा मोनसे फिथाइ, पिंक कालारनि फिथाइया, बेखौहा जोङो बायदोंमोन। ओमफ्राय बेयावबो जोंखौ पुलिसा होखारदोंमोन गारिखौ लाखिनांला होननानै। ओमफ्राय आंना बोराया खुनुरुखुम बायनानै लाबोदोंमोन आरोना बैथिं। ओमफ्रायनो दसे थानानैहा जोंना बाबुआ उन्दुलांबाय, जाबादि किउटनो। ओमफ्रायना बेनि उनाव जों न' सहैबाय। न' मोनहैनाय लोगो लोगोनो ओमफ्राय आंनि बिहावनि खानदाननि बे गथ' फिसाया फैदोंमोन आरोना, सेकेन्ड बिहावनि, ओमफ्रायना उन्दै बिहावनि आरोना। ओमफ्रायना बिस्रानि खानदाननि परियालनि गथ' फैदोंमोन। दा बेजों आरो बाबुजों ओरैबादि धुमधाम गेलेनाया होथारदों आरोना। दसेनो नांलायो, ओमफ्राय ना दसेनो गेलेयो, बेबादि आरोना। ओमफ्रायना बाबुआथ' बेयाव थाब्ला, रुमाव थाब्ला हारसिं थायो। ओमफ्राय गामियाव थांबा जाबादि खुसि जायो आरोना, जाबादि इन्टारेस्टिं। ओमफ्रायना जाबादि गेलेदों, जाबादि गोजोन नुदों, बेखौ नायदो लोगोफोर। दीदी होय रे जारिदा বলছি আগে দিদি বললো, এখন তুমি যখন আসছে তখন ও দিদি বলছো না। এটা উমাইকে বলো তো, সো সো যাও। ও আর ওর পায়ে লাগাবে না। নষ্ট হয়ে যাবে এটা। খা ওই ফেলাই দিল একটা, ওই নেটা। बियो जाबाय आंनि बिखुनजो, आंनि बिखुनजोआ। ओमफ्राय जाबादि टिभि नायदों, जाबादि टिभि सिरियाल नायो, टिभि सिरियाल नायाबा बियो थानोनो हाया। अनुपमा सिरियाल नायदों स्टार प्लासावहा। ओमफ्राय बे जोबखांनानै आरो माबा माबि होबाय थायो सिरियाला, आं नामफोरखौ मोनहाजोबा, आं सिरियाल नाया नालाय। आंना बिखुनजोआ ओरैबादि सिरियालजों माने जाबादि लोगो। ओमफ्रायना बे नायब्ला आंबो न'आव थांब्ला बेजों लोगोसे नायफायो। आंनि बिखुनजोजों आंजोंसो जाबादि लोगो, बिब' बिनानाव बायदि। बिदिनो मिलायनानै थानांगौ, होमबानासो हेपि फेमिलि जायोना।